अखा दोमैनायाव बेरायनायनि मजायानो बेलेग हाजो नंगौ सुदारु wow natural beautiful it's nice नै सिख्लाजों सौग्रावलाय लांसिगौमोन भिउफ्रा एकदम लोगोफोर नेचारेल भिउ दै नेचारेल जेबो पलिउसन गैया बेयाव एकदम आयुर्वेदिकनि सामान मोनजोबगोन बेयाव गासिबो देरनायनि बुनायनि लावनायनि नायबानो जाबाय लोगोफोर जोमै गोजा जाय बिथांमोना आसामनिफ्राय दाब जायगानिफ्राय फैनानै तामिलनाडुआव दंफैयो बा सोरबा हिन्जाव दोनखारबोलाबायनानै दंफैयो बे जायगायाव थाफैनो हागोन बिराद मोजां जायगा बेरायनो जोमै गोजा गलालै आसाम बायदि मोनखायो लोगोफोर एकदम हाजोआव बेरायनायनि मजायानो आलादाखा ना मा होनो सुदारु ओरैनो हरलायसे लामाफ्रा हले नायखायो बिराद रिक्सनि दै खिन्थु वाव भिउ नेचारेल एकदम पियर खालै लामाया आयौ सिथाबा शिलं तवां अरुणाचल बायदिखा लामाया एकदम बिराद टपाव दं दे जोङो खिन्थु जोमै नांजोबखायो आरोना हाजोबाबो एकदम नेचारेल भिउ गाइस वाव बेबादि जायगायाव मानो जोनो मोनाब्रा जोंलाय हाजो सायाव बेरायनायनि मजायानो बेलेग खेलाना नै फैलायबायसो नै थांलायबायसो बाला थांलायबायसो नै बैलाय माबायावलाय बाजार ना लुंगि फानलाबायसोलै फानलाबायग्रा दं नामा होनना सोंलायलै जोमै सायावसो दंफैयो रायजोफोर जोमै सायाव लामायाथ' आरो गिथाव बाथावखा आयौ